Hai लोगोफोर जों दायो थांगोन आम्बागाव उदालगुरि आम्बागाव बिटिआर रेकर्ड डे बेवहाय जों दायो थांगासिनो दं दायो बेवहाय जों गोदान मोनसे भिडिअ लागोन बे भिडिअखौ नोंथांमोना जोबोर मोजाङै जोबजासिम नायगोन होनना आसा खालामो दिनै बिटिआर रेकर्डनि दिनै सेथि सान बे सानाव नोंथांमोनखौ गासैखौबो फैनो थाखाय खावलायनाय जादों आरो बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना जों आसा खालामो So let's go. Hai guys, जों दायो दङ बे Hai guys, जों दङ दायो बे मिटिं खाथियाव मिटिंनि साथियावनो दङ जों दायो बेवहाय जों दुब्लि बारियाव दङ दायो दाब जायगानिफ्राय मानसि सफैनो हादों फैगासिनो दङ दायो नोंथांमोनाबो फैदों होनना जोंबो सानो दायो जों हानाय मानि जों दिन्थिनो नाजागोन नै बेलाय गुबुन दाब जायगानिफ्राय मानसि फैगासिनो दङ बेलाय हिनजावसा हौवासा गासै आइजोफोरानो लोब फैगासिनो दङ बेलाय जों दायो हुगुनि जादों हटेलाव नै बेलाय हुगुनि दङ दावदै होदों दावदै जागासिनो दङ बेलाय बिथां सासे जोंनिनो लोगो दावदै रानगासिनो दङ दायो बेनि उनाव साहा फुदुंगासिनो दङ दावदैखौ लाखायो बेलाय बेलाय गासैबो लोगोफोरा नै बेलाय जनानै गासैबो जागासिनो दङ बेलाय जानाया जागासिनो दङ दावदै रानगासिनो दङ Kali umpun सासे बेलाय दै लोंखादो जोबोद काराथार दैया बेलाय गसंना दङ आरो बेलाय सासेया जना दङ आलियाव बेलाय बियो कपिल बर' बालगेरखा जोंनि लोगो बिबो लाव बेलाय दायो साहा लोंगोन लाल साहासो